YouTube फेमिलिफोर माबायदि दं नोंसोर वेलकम बेक टु माय चेनेल जुनालिन जगासिखौ बरायहरबाय थ' दिनै जोंहा संनो नागिरदों नारजिजों अमा बिबु खिन्थु आं सङा दिनै आइया सङो ओमफ्राय आं आइ संनायखौ माबायदि सङो बेखौ देखायगोन नोंसोरनो बिराद गोथाव नारजि संनो रोंगौ बियो नायग्रा लोगोफोर आं दिनै नायग्रा ओमफ्राय नै बे नारजिखौ फोराननानै बिदि सिफ्लेना लानानै एकदमबारे मोजाङै सुनानै लाखायो इयो ओमफ्राय नैबे जाहैबाय अमा बिबु ओमफ्राय दा संगोन नैबेहाय पियास हाग्रोगासिनो दङ बेफोरखौ दांना गोखा जाहोनि रयखो नो साला इखौ दांनाङा रोहो अराव लाभ नारजिजों माबाया राखेबा मा होनो बा नारजिजों माजों संगोन जासै मैदेर खि बायदिसो नुदोंहाय जा फंबाया जायनिखि कर्नाटकआव थायोना बियो जि नारजि जायो आयु सप्तानै माबाबानो थांबानो नारजि जालायनोसै दे होननानै दाबायो माबायदि थाहैदोंबा नारजि जायालासिनो मैदेर खि हा अमा खियो नै पियास सेरग्रोबाय ओरैहाय माबा देना लाखाबायना सामब्राम गुफुर ओमफ्राय बानलु ओमफ्राय जिरा माबा साब्रां बेखौ आंनो होजोबदो नामा साखो मस्लाखौबो होबायहाय आङो रायलायनानै देखायफ्लाङासै हालदै संख्रि होजोब्बाय ओमफ्राय इहायनो होना होखागोन ना माबाखौ नारजिखौ खारन बेयो गेब्लेया नालाय इहायनो होना होसै बयलार बेदरफोरबालाय गेब्लेयोना खाङो आइ जि गोथाव जागोन मोनदों सानदों ओंखायनो मा होनो आलु होफादेरोनो मानो आलुखौ मानो होफादेरखो मोजां जायो आलु होबा आलु होबा मोजां जायो हे बेरनानै सिदेरलांजोबबायलै मावनो माबा खानाया सराखौ ओमफ्राय हाबायाव खैना लायनो थांना मा होनना सोदोंमोन नै ओमफ्राय थाना आं ड्रेस लाबोआखै दै होबाय माबा फिसायाव होबाय माबाखौ दुन्दिया फाननो हायो सायना दोननोसै दे आं इदिखौ मोनामनाय मोनोलै इदि जानाय दुन्दियाखौ एसे गोरलैबासो संख्रिखौबो नांजासे होखायाखै खारैखौ साखि नायग्रो ओमफ्राय बिराद खारै नांखागोहाय खोलाबा खारैयानो गोबाब गैखाया नाङैखौ हो खनसेनो नांगौ होननानै होखानाङा सोब मावगोन साराय गिदिराव लुस्लायनांबाय मा फैयो आं थाङा एसे संनांबाय ओंख्रिया बुरजा जाबायना दाबो हामला आंना गुजुनायानो दुन्दिया सायगासिनो आङो ओमफ्राय र' मोनसे खोथा खोन्थाबावनो दङ आङो दाखालि सासे आगैया कमेन्टस हरदोंमोन आरो जे आब' मोसौनि गाइखेर सेरनायनि भिडिअ लाबो होननानै थ' बे उइसआ जानो थांगासिनो दं खारन जोंहा मोसौ फिसा जाबाय मोसौ फिसाया सानथाम जाबायना मैयासो जाबाय माइबा मैया दाखालि मोना होननानै मैया जोंनो फैदो आंगि मैया सानसे जाबाय आरो ओंखायनोथ' जायखिजाया साननै जाबाय थ' 10 दिन 15 दिन 10 दिन 15 दिन खैदिनसो सेरगोन सप्तासे दोनथ'गोन इखौ बेनि उनाव सप्तासे जाखांबाथाय
सेरसिगोन आरो ओमफ्राय बे मोसौआ रावजोंबो सेरजाया आइजो आरो आंजोल' सेरजायो सिगाङो सिगांथ' आंजों सेरजायामोन ओमफ्राय उनावहाय बिदिनो बिराद ट्राय खालामबाय थानानै बिराद गांसो आरि माबा माबि जि होनानै दांफ्लानो ओमफ्राय दाना आंजों सेरजाग्रा जाबाय बिराद लोखि साराथारि मोसौआ एकदमबारे दांहां जाबानो बाज्ल'नानै होयो ओमफ्राय जोननानै होखायो ओमफ्राय आरो सौनो नागिरो मोसौआ जानला मोनला मानसिफोरखौ खिन्थु आइखौजों आंखौजोंल' सेरनो होयो आरो बाखि रावबो सेरनो हाया इनिजों अ बाबायाबो सेरोना रुसुलियाबो सेरोमोन सिगाङो बाबायाबो खनसे सेरदो खिन्थु बाबाना गाइखेरानो गवा बाबा सेरबा आबौ बाबा बाबा जायो नामा नोङो आंगा मांगानो आबौ आंनिसो बाबा जायो इयो आंनिसो बाबा ओइ माबायाव थांदो कासनि माबा रायलायनो थांदो ओंखामखौनो जाया माबा हाबा कास इफोरबायदि कर्मआवसो जायो जाजासो दाख्लैबो इसानि हाबायाव लालायनानै जादो आरो बा नङाबा इदि जायानो दालि जानो इदि होननानै ओमफ्राय आंबो ओंखाम नामावगौमोनलै होलांबाय जालायो जि दखथार ओंखाम होनो फैग्राखा नै मिमि नांगौ आबा मा खुगायालाय खहे सोबबाना जागोन जाद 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 सोलोंबाय थानाङा आंजों खहे खालामनाङा खुगाखौ नायलाय इनि माबा खुगाखौ इदिनो अयभास जानानै थालांगोन देलाय खालामफैलाय नै माबा खुगाखौनो खहेसो खालाम ओइ इदिनो अयभास जाना थालांगोन आया इदि मेमे बिबा होआ आङो मोजाङै बि अ इदिसो बिनांगो एबारनिफ्राय हले खहे बिबा होआ दै आङो अयभास खालामनानै लानो नागिरदो इदिनो इदि माबा माबि सोलोंबाय थायो इयो सिगांबो आबौ जाया इदि होननानै ओमफ्राय आरो गेजेर ससेयाव सोलोंलायबाय मा सब माबा वार्डसखौनो ब' लगायो जेनेबा आबैबाथाय दै हे गस्लाखौनो बिसिना होबाय इयो आबौबाथाय बाबौ आबैबाथाय बाबै ओंखामबाथाय ओमफ्राय मायबा माबि बिदि होनोमोनहाय ओंखामखौ बोंखाम मामिखौल'सो मा होनोमोन इयो मादैखौ बादै मा रोखा सोलोङो इयो ओमफ्राय गेजेर ससेयाव जालायबाय आं जाया इदिनो ओमफ्राय दा आरो खुगाखौनो खहे खालामग्रा जालायबाय साला ओंख्रिया मोनगासिनो गाइखेर नांगोन इनो गाइखेर जे दुन्दिया गोसायबाय नै होजोंहाय हाजोनिफ्राय जोङो हानानै लाबोदोंमोन मामा गिदिर लाहानिखौ हाजोनिखौ आरो हाजोआव बिराद फाथै दंफां दङ इसाना मालाय हाजोबाबो ओमफ्राय गयबो दङ ओमफ्राय नै मैयानि गाबोननि थाखाय सनिबार नालाय दिनै ओंखायनोथ' ओमफ्राय नै लाफा आरि खारैहाय मिक्सार खारै मैगं सोमना दोनदो एक घन्टा जाबाय ना खारैयानो नाङाबो नाङा नै जानि टिक्लुक्लु थौआ माबा थौलायनो खारै नांबावाखै आङो रोंबाङालै बारा नारजि ओंख्रि संनो सदा खारैसो होलायलांबाय बोरैबा मोनामो माबा खारै नाङाबाथाय माबा गोरान माबा बिलाइ गोरान बिदि मोनामनाय मोनो आङो खारै नाङाबा नारजि आङो बारा जानो हाया नारजि ओंख्रि होनबाबो गोथाव मोनो आङो जि एसे मोनो बारा जानो हाया खिन्थु जि एसे जायो बेखौनो जि गोथाव मोनो बिराद ओंखाम खहाबो होनो आंना खहाबा खिन्थु आं गोथाव मोनो आरो बेलेग ओंख्रि थादेरबा जानो हाया आङो नारजि ओंख्रिखौ माने सोलालाय जालाय ओंखामखौ ड्रायनो बिदिनो माबानानै लागोन एसे फोनलागोन बिनि उनावहाय नारजिखौ सोलागोन ओंखामखौ जागोन आं बिदिसो जानो हायो बुरजा एकदमबारे ओंख्रियाव लगायलायनानै बिदि जानो हाया आं बिदिसो जानानै मोजां मोनो एसे ओंखामखौ ड्रायनो एसे फुनलाना लाबाय बेनि उनावहाय सोलाबाय थाबाय मिलौनाय बेनो आरो ओंखामबो संबावाखै ओंखाम संबावनांगौ गेसाव संहैनोसै आं ओंखामखौ मासे लेथ्रा जाखायो नायलाय नारजि ओंख्रि संबा दासो नारजि मोदोमहांबाय साखिनायाथ' आगोलाव आंना
आलुआ गथा थानाय नंला दसे माबायोबा लालु खाथा सायोबा नारजि ओंख्रि इदि गोथाव मोनजाफेरबाय आइनि संनाय बिराद गोथाव जायो नारजिया बेलेगखौ संनो रोङा इयो बेलेगखौ संनो रोङा इयो नारजिखौलाय बिराद गोथाव सङो इयो ओमफ्राय जिरा होसिगोन जिरा नायो अ जाब्रां जिरा ओमफ्राय दा मोदोमसिगोन आरो इयो आयौ मासे गोथाव होमबा नारजि उखुन्दै खुजोब्बाय ओमफ्राय जिरा होसिगोन जाब्रां जिरा जाब्रां जिरा आहा क्या बात है क्या बात है क्या बात है क्या बात है माने बारा दालि खाथा सालायनाङा माबादो नालाय सेफ्लेखादो नालाय नाय सुनायाव बिराद मोजां सुयो ओंखायनोथ' गोखा बारा गैया जायो ओमफ्राय बिराद गोथाव जायो नारजिया ओमफ्राय आंना आखाइ साजोबो सुनोनो रोङा आङो जिजोंसो सेबबावदों नै देनजार सुखायो सुनायाव मोजां जानांगौलै नारजिया नामोगो गोथाव मोनदों ना मादों नोंलाय गोखा मोनाखै मोजां मोनजादों ए सोरबा खिफिगुलायबाय नों खिफिदाबा माबा जानो खिफिना होनबाय गाव खिफिनायखौ थर गैया इयो ए सोरनियावसो गारबायलै बियो गोसोआव गैया इयो पात्ता मोनाखै नङाबा लाजिगौमोन सोर फैनाय सिफायदोंमोन ओइ सानाव बारदे खिग्रानियाव एसे संख्रि नांबावगोन ओइ दासो खिथालायदे दासो एसे संख्रिखौ नांनो मोनबाय गय नांनो मोनबाय मानो लिंदो हिनजाव लायनो ए इबो पात्ताखौनो मोनासै खोमा एसे गोजानाव मायाव कार्बिआलं ए भगबान नै जाब्राङा एसे बारा जाबायलै जाब्राङा जानायखाय कार्बिआलं माबानो लामहिं टाउनावनो थिनालि लामहिंआव ओइसा सोमसि बिजामादैनि गामि सोमसि बिजामादैनियाबो माथो इसानियाबो खमानाव अमानिया लामहिंआवनो लामहिंना लामहिं लोगो मोनासै खोमा इयो लामायाव